बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। गिबि खेबनि थाखाय भुटान गेलेफुआव खुंफुंनाय बिफा क्रिकेट कापआ जोबनानै थांबाय। गिबि खेबनि थाखाय इन्डिया भुटान फ्रेन्डशिप एसोसिएशनआ 7 एप्रिलनिफ्राय बिफा क्रिकेट काप मुङै मोनसे भुटान आरो इन्डियानि लोगोआरि क्रिकेट बादायलायनाय खुंफुंदों। भुटान हादरनि गेलेफुआव थानाय गेलेफु इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्डआव क्रिकेट बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों, जेराव भुटाननि मोनसे क्रिकेट हानजाजों बादायदोंमोन भारत हादरनि जानानै बिटिआरनि मोनसे क्रिकेट हानजाया। बेनिनो थांनाय साननि जोबथा बादायलायनायाव भारतनि बिटिआरनि क्रिकेट हानजाया भुटाननि क्रिकेट हानजाखौ 6 रानाव फेजेननो हानानै देरहासार जायो। मख'नो गोनांदि बे जोबथा क्रिकेट बादायलायनायाव बाहागो लायो बिटिआरनि इएम दावबायसा बर' आरो इएम धनन्जय बसुमतारिया। लोगोसे बाहागो लायो इन्डिया भुटान फ्रेन्डशिप एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दाबा फेन्सारजों लोगोसे बिफानि गोबां दैदेनगिरिफोरा। टीम बीटीआर ने आज खेल का चैंपियन उन लोग बना, तो हम लोग पहली बार भूटान इंडिया फ्रेंडशिप एसोसिएशन कप को चालू किया है, तो इसीलिए बहुत खुशी है कि आप लोग ने आज जीत हासिल किया। तो खुशी है कि क्योंकि इस संबंध से ये जो खेल से जो संबंध बना है, जो रिश्ता को फिर गहरा किया, इसीलिए हम खुशी है। सिर्फ बीटीआर जीता नहीं है, और एक तो ऐसे मौका है कि ये जो जीत है आप लोग के बिहू के लिए हम लोग के तरफ से, भूटान की तरफ से आप लोग के एक गिफ्ट है, तो इसीलिए बहुत खुशी है। तो जो हम लोग वो खेल को ऑर्गेनाइज किया है, हम लोग का सिर्फ एक ही मकसद था, पहले तो खेल से दो देश के बीच में कैसे संबंध को फिर बढ़ा करके गहरा बनाने के लिए हम लोग इसके खेल से हम शुरू किया। तो दूसरा है कि खेल एक ऐसी चीज है कि इससे आदमी को डिसिप्लिन सिखाता है, आदमी को टीम वर्क सिखाता है, और आदमी को एक दूसरे का साथ कैसे खेल के बाद फिर दोस्ती रहने के कैसे सीखता है, कंपटीशन के बाद भी। तो इसीलिए ये खेल से जो दोनों के देश के बीच जो संबंध गहरा बनाया, वो कोई दूसरा कुछ नहीं कर सकता है। तो इसीलिए हम लोग बीफा ने भी इसी को मन में रखकर तो हम लोग ने ऑर्गेनाइज किया। इस साल तो हम लोग इतना बड़ा नहीं कर सका, फिर भी कोशिश है कि अगले साल आने वाले कल में हम लोग इससे बड़ा, इससे ज्यादा टीम इंडिया से भी भूटान में से लेके इसको खेल को इतना आगे लेके जाना चाहता हूँ कि हम लोग का एक सपना, हम लोग का एक विश्वास है कि ये भूटान और इंडिया के बीच में ये आईपीएल जैसे बनने का कोशिश में हम लोग चालू रहेगा। तो कैसा रहा खेल और क्या बोलेंगे? अच्छा, पहले तो मैं शुक्रगुजार हूँ कि बीटीआर टीम ने जीता। आज जो पहले बीफा कप हम लोग जो शुरू किया 2025 का ना, वो इस साल का, और रीटेक कर सकता है, फिर रीटेक करो। अच्छा, बिफानि बानजायनायाव बिफा क्रिकेट काप बे टुर्नामेन्टआ दिनै फाइनाल जोबनानै थांबाय, आरो बेयाव इन्डियाननि जानानै जे बिटिआरनि टीम बे देरहासारबो जानो हाबाय। दा बेयाव सारा बिटिआरनि सासे इएम जानानै माबायदि फिल खालामो? आङो जोबोद गोजोननाय मोनदों, आरो जोंनि साफ्रोमबो क्रिकेट गेलेगिरि, कचार, मेनेजार बिथांमोनखौ साबायखर जासिदों, आरो जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिखौ लानानै जइन्ट सेक्रेटारि, डिप्युटि सेक्रेटारि, सिएसटि आरो गासिबो मावख'गिरि बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों। मानो होननानै बुङोब्ला जोंहा बेबायदि रेडिमेड टीम गैयामोन बिटिआरआव। खुब खम समनि गेजेराव जोङो बे टीमखौ बानायनाय जादोंमोन। भुटान इन्डिया एसोसिएशन फ्रेन्डशिप एसोसिएशन होननाय मोनसे अर्गेनाइजेसन दङ, बे गोदोनिफ्रायनो बिफा होननाय, आरो बिथांमोना इन्डिया आरो भुटाननि गेजेराव जि गुड रिलेशनशिप एबा फ्रेन्डशिप बेखौ हमथानानै लाखिनो थाखाय बा बजायना लाखिनो थाखाय बायदिसिना प्रग्राम अर्गानाइज खालामो। आरो बेबायदिनो नैबे बिफा काप 2025 बेबो मोनसे बेबायदि हाबाफारिनि मोनसे आयदा, आरो बियो थांनाय 7 एप्रिलनिफ्राय जागायदोंमोन, आरो दिनै फाइनाल गेम, आरो बे फाइनाल गेमाव जोंनि बिटिआरनि क्रिकेट टीमा इन्डियाखौ जाना रिप्रेजेन्ट खालामदोंमोन, आरो बियो मोजाङैनो देरहानो हादों। दा आं बेनि थाखायनो बिथांमोनखौ कंग्रेचुलेसन जासिदों, आरो बिफा बिथांमोननि जिखिनि दैदेनगिरि, जेनेरेल सेक्रेटारि लानानै बा भुटान क्रिकेट काउन्सिलनि जायफोर बिबानगिरि, गासैखौबो आङो साबायखर जासिदों, आरो जोंनि इन्डियान एम्बासि बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों। मानो होननानै बुङोब्ला इन्डिया जानानै जोंनि बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना जोंखौ खाबु होदों, आं बिनि थाखाय बिथांमोननोबो साबायखर जासिदों।
आरो दिनैनि बे देरहानायनि गेजेरजों आं गोसोआव सानगोन जे बा सानगोन जोंनि बिटिआर ओनसोलाव क्रिकेट गेलेनाया खोब बांसिन बा बांद्राय बिदि प्रसार जायाखै बे गेलेनायनि गेजेरजों एबा दिनैनि बे बिफा कापआव चेम्पियन जानायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव क्रिकेट गेलेनायनि मोनसे ढौ मोनसे वेब फैगोन होननानै आं सानो जोंनि गेजेरावहाय माखासे लाइमोनफ्रा दिनैसिमबो क्रिकेटनि बेलायावहाय दावगानो हायाखै दा बर'फोरखौ नोङो क्रिकेटआव बाहागो लानो नोंथाङा नोंथांनि सानिफ्राय मा खावलायगोन आं खावलायगोन बेखौनो जे जोंनि जि फिजिकेल स्ट्राक्चार बेखौ नायोब्ला बिसेसकै जोंनि बर' सुबुंनि खोथाखौ जुदि बुङोब्ला गासैबो खेला गेलेनो हानाय फिजिकेलि स्ट्राक्चारा दङ एबा फिजिकेलि फिटनेसा दङ दा बेखायनो गुबुन गुबुन गेलेनायखौ गेलेनाय बायदिनो क्रिकेटखौबो बिथांमोना गेलेनांगौ आरो बेवहाय जोबोद मोनसे स्कप दङ मानो होननानै बुङोब्ला जोङो दिनै नुयो बिश्वनि भितरावनो बयनिख्रुइबो धोनिसिन गेमानो जाहैबाय क्रिकेट दा बेखायनो बे क्रिकेटखौ गेलेनाबो गोबां मानसिया जिहेथु गाव गावनि जिउखौ खुंनो हादों मोजाङै जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो क्रिकेट गेलेनायखौ गोसो होयोबा मोजां आरो जोङो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन गेलेनायखौ खाबु होनाय बायदिनो क्रिकेटखौबो जोङो खाबु होनो नागिरदों दासिम आसाम क्रिकेट एस'सियेसना जोंनिसिम क'क्राझार चिरां आरो उदालगुरियाव स्टेडियाम नांगौ होननानै स्टेडियाम बानायनानै होगोन होनना बिथांमोना जों लाइजाम लिरहरदों दा जों हाखौ नायगासिनो दङ हाया जायोबा जोंहाबो क्रिकेट स्टेडियाम जों बानायनो हागोन आरो क्रिकेट स्टेडियाम जुदि जों बानायनो हायोब्ला जोंनि गेलेगिरिफ्रा प्रेक्टिस खालामनानै गाव गावनि केरियारखौ दानो हानायनि खाबुआ दं खुलुमबाय गिबि गिबियावनो बैसागो बोथोरनि बयनिसिमबो सिबिनाय आरो अननाय बाथि जासिहरबाय आं दिनै जोबोद मोजां मोनदों फिफानि बानजायनायाव भुटान आरो बड'लेण्ड एबा बिटिसिजों मोनसे फ्रेन्डशिप खेला जादों बे जोबोद मोजाङै जागासिनो दं बेनि ओंथिया बेनो जे जिहेतु जोङो बिटिसि एरिया बा बिटिआर एरियाया 100% भुटाननि बाउण्डारिनि बेन्दोङाव माने सेर सेर दङ जों गतिके बिसोरजों गोरोबनानै थानांगौ बा फ्रेन्डशिपखौ जों बानायथारनांगौ आरो गोरानिफ्राय गोरासिन बानायनांगौ बे बुस्थुखौ जोङो मोनदांनो हादों आरो बेनिखायनो दिनैहाय फिफायाबो बे उद्देश्य लानानै बानायदों आरो दिनैहाय बे गेलेमफु जादों गेलेमफुआ मोनसे वर्ल्डनि बिथोराव मुंदांखा माइन्डफुल सिटि जानो थांगासिनो दं गतिके बेयाव फैनानै जोंनि बिटिआरनि टीमा मोजाङैनो पार्टिसिपेट खालामदों खेलायाबो मोजाङै जागासिनो दं मिजिंथियो जोंनि बिटिआरनि टीमानो देरहागोन दा बिसिनि भुटाननि जिथु टीम बे 120 रान टार्गेट खालामनो हाबासो जोंखौ फेजेननो हागोन बेनि बादैबा हानाय नंलिया दा देरहानायनि लामायाव दङ आरोखि इयुनाव बिटिआरआव गुबुन गुबुन खेलाफोरखौ खुंनाय दोनबाय नाथाय क्रिकेट हिसाबै बिदि खुंनाय जायाखै बिनि उनाव क्रिकेटखौ खुंनो थाखाय माबा थांखि लागोन नामा दा जोंहा स्पर्ट्सनि इएम दङ दा स्पर्ट्सनि इएमआसो बे खोथाखौ बुंनो हागोन दा क्रिकेटआव मा मा थांखि लादों माबायदि गेलेहोगोन माबायदि लांगोन बेनि थांखिखौ आं दिनै बुंनो हानाय नङा जोंहा माने डिपार्टमेन्टनि इएम दं डिपार्टमेन्टनि इएमआ बे डिसिजन लागोन इयुनावबो बेबायदि आरोबाव खुंलांबाय थानायनि थांखिफोर दं नामा एखेबारे दं बेनि खारनानो बेनो जोंनि अनलायनायखौ गोरानिफ्राय गोरा मोजां मोनलायनायखौ गोरानिफ्राय गोरा खालामनानै दिनै बे फिफाखौ बानायनाय जादों थेंक इउ जे क्रिकेट टुर्नामेन्ट बेवहाय बिटिआरनि जानानै नोंथांमोना गेलेबाय आरो उइनार जाबाय माबायदि फिल मोननो गिबियावनो जोङो नोंथांमोनखौ बेयाव जोंनि भुटान इन्डिया जितु फ्रेन्डशिप एसोसिएशन काप बे जितु टुर्नामेन्ट जादोंमोन दिनै बे फाइनाल हाबाफारियाव नोंथांमोना बेयाव सफैनो हानायनि थाखाय नोंथांमोनखौ हामबाय होनदों जोङो थांनाय 7 तारिखनिफ्राय बे एप्रिल 7 तारिखनिफ्राय जोङो बेयाव लिग मेच गेलेदोंमोन आरो लिग मेचआव जोङो फार्स्ट मेचआव जों जेनदोंमोन बे टीमजोंनो जेनदोंमोन खिन्थु नाथाय जोङो सेकेन्ड आरो थार्ड जितु लिग मेच आरो सेमिफाइनेल मेच बेयाव जों मोजाङै गेलेनो हादों जों फार्स्ट जितु लिग मेच जादोंमोन जों बेयाव बारा मोजां पारफर्म खालामनो हायाखैमोन मानो होनबा जोंहा टीम कम्बिनेसन गैयामोन खिन्थु जोङो सेकेन्ड मेचनि उनाव जोंहा टीम कम्बिनेसना मोजां जाबाय जों गावजों गाव मोजाङै मिथिलायबाय बन्डिं क्रिएसन जाबाय कअपारेसन जाबाय कोअर्डिनेसना मिलायबाय बिनि उनाव जोङो फाइनाल सफैनो हाबाय जोङो दिनै जिबायदि फाइनालाव जिबायदि टारगेट होनानै जोङो बहुत खस्थ' खालामनानै जेरै जोङो देरहादों लास्ट सेमिफाइनालावबो जोंहा बिदिनोमोन
जोङो टारगेटखौ जोङो लास्ट सेमिफाइनालाव जोङो बेनिख्रुइ खमसो होसिनदोंमोन जों मात्र 93 टारगेट होदोंमोन खिन्थु जोङो एगेन्स्ट टीमखौ बे भुटाननियानोमोन एसकेडि क्लाब होननाय एसकेडिखौ जोङो 97 रान्सआव जों बिसोरखौ अल आउट खालामदोंमोन आरो थिग दिनैनो बे फाइनालावबो जोंहा सेम सिचुएसन बिदिनो जदिअबा जोंहा राना एसे जोङो सेमिफाइनालनिख्रुइ एसे बांसिनमोन खिन्थु दिनै जोंहा जोंनि टीम मेम्बार्सफोरा जेसेबांखिनि बलिं साइडआव जिबायदि पारफर्म खालामनांगौमोन थिग बेबायदिनो पारफर्म खालामबाय जितु सिचुएसना डिमान्ड खालामदोंमोन एस पार सिचुएसन बिसोरो मोजाङै स्टाडि खालामनानै बलखौ बेबायदिनो मोजाङै होबाय स' क्रेडिट गस टु अल द टीम मेम्बार्स अफ बिटिआर दा बेसेबां स्कर लानानै नोंथांमोन देरहानो हादों स्कराव जोङो 6 रानाव जों देरहानाय जाबाय मानो होनबा बिसोरो टटेल 114 रान बुबाय 120 बुनांगौमोन बिसोरो खिन्थु 106 बिसोरो अल आउट जाजोब्बाय टीम हिसाबै इयुनाव माबायदि लांनो नाजादों जों बे जोंनि जितु फार्स्ट टाइम बे भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशन कापआ बे फार्स्ट टाइम जादों आरो बेखौ भुटान क्रिकेट काउन्सिल बर्डआ बेखौ माने अर्गानाइज खालामदों आरो बेनि दैदेननायाव बे फ्रेन्डशिप जितु बन्डिं क्रिएसन खालामनो थाखाय बिटुइन भुटान एन्ड इन्डियानि थाखाय बे टुर्नामेन्टखौ अर्गानाइज खालामनाय जादों स' जों धन्यबाद होदों मानो होनबा बे क्रिकेटनि गेजेरजों भुटान आरो इन्डियानि रिलेसनशिपखौ बा जितु फ्रेन्डशिपखौ स्ट्रं मोनसे स्ट्रेंथेन खालामनो थाखाय बिसोर जे स्टेप लादों इट इज रियेलि एप्रिसिएट जों रियेलि एप्रिसिएट खालामनांगौ आरो इयुनाव आं आसा खालामदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो बे क्रिकेटखौ लानानै एसे नोजोर होयो मानो होनब्ला जोङो जेब्ला जों बेयाव गेलेनो फैदोंमोन जोङो प्रेक्टिस खालामनो जोंहा सम गैयामोन आं निजेनो आङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार चिरांनि आंहा सम मोनाखैमोन खिन्थु थेवब्लाबो जों खस्थ' खालामनानै प्लेयारफोरखौ ज' खालामनानै प्रेक्टिस मोनाब्लाबो जों बेयाव फैनानै जों मोजाङै गेलेनो हाबाय आरो जोंनि टीम मेम्बारा जथेस्थ' फिट आरो बिसोरो मोजां क्लाबजों गेलेयो गुटि बिटिआरनि प्लेयार बिसोरो आरो आसा खालामदों इयुनाव जोंहा बेबायदिनो मोजां गथ'फोरा ओंखारबावगोन क्रिकेटखौबो जाहाथे जोङो डेभेलप खालामनो हायो गुबुन डिसिप्लिनखौ जोङो जेबायदि इमप्रुभ खालामदों क्रिकेटआवबो जाहाथे जों एसे नोजोर होनानै इमप्रुभ खालामनो हायो फैबाय थानाय जेनेरेसनाव नोंथाङा माबायदि क्रिकेटखौ गेलेजानो जों नायनो थाङोबा क्रिकेटआव जोंहा बर' हिसाबै जोङो बहुत खम दोङो जोङो आसियावनो जों साननानै जों मोननो हायो चिराङावबो जों बहुत खम मोननो हायो मानो होनब्ला जोंनि गेजेराव जों नै कृष्णानन्द ब्रह्म बेबो सिनियर क्रिकेटार डिस्ट्रिक्ट इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेखांनाय आरो बिथिं जोंनि मेनेजार दोङो फाकान ब्रह्म होननाय बिथाङाबो गेलेयोमोन सिगाङाव खिन्थु दायो एज ए लेक्सारार हिसाबै दायो इउएन कलेजाव मावगासिनो दङ थेवब्लाबो बिसोरो सम होदों क्रिकेटखौ ग्र' खालामनो थाखाय जोंनि गेजेराव एसे बर'फोरनि गेजेराव एसे क्रिकेटखौ माने पपुलार खालामनो थाखाय जोंनि समाव गेलेयोमोन दायो बहुतखिनि गेलेनो इच्छा खालामब्लाबो किसुमान माने बहुत माने थाखा फैसानि थाखाय किसुमाना गोसो थाब्लाबो ओंखारनो हाया मानो होनब्ला क्रिकेटखौ जोङो फुटबलाव जेरै जोङो खम फैसाजों जों गेलेनो हायो क्रिकेटखौ जों बिदि हाया मानो होनब्ला क्रिकेटनि किट्सआव बायनायाव बा बल बेट आरो गुटे किट्स बायनायाव जथेस्थ' रां नांगौ जायो स' बेसेबांखिनिखौ जुदि जोंनि गेजेरावनो जों जुदि एरेन्ज खालामनानै जों एसे जुदि नायनानै जोङो क्लाबफोरखौ जोङो गाइडेन्स होनानै जोङो जुदि बिसोरनो एसे जोङो सहाय खालामनो हायोब्ला आं सानदों जोंनि गेजेरावबो मोजां क्रिकेटार ओंखारगोन होननानै